दा दंफैयो दतमा साइ स्टेडियामावहाय दंफैयो ओमफ्राय जोङो दिनै बाव पारफर्म खालामगोन आरो दिनै प्रेक्टिस ओमफ्राय बेसेबांबा गोबाव जाबायमोन आरो ना बाव प्रेक्टिस खालामफैयोहाय आंजों लोगोआव दं दा जेरैनि मिनिग्रा नोंथांमोनाथ' सिनायखायो बयबो जेरैनि मिनिग्रा जों गोबां खस्थ' खालामफायो क'क्राझार गौरां साइकेलजोंनो थाङो नोंथांमोना नुबाय थाखायो ओमफ्राय दा आरो जोंना ब्र' टेनजिं ब्र' बिथाङाबो फ्लिप बानायफागोन दा बिथाङाबो बहुत मोजां खालामो नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा ओरै जोंना केमेरामेनाव दं आदा रुजुरुमु नोंथांमोना नायबानो जाबाय दे खेबबाय दा काट खालामगोन जाबाय लोगोफोर दायो नै जोंहा सानसुमा ब्रादारा माने बारनो जायगा नायगासिनो दङ माने फार्स्ट टाइमावहाय माने नायागारा बारजाया एसेबा माबालाबायगोन ना ओंखायनो जा नागाव गाखोलांबाय आसला दे पार्करा बिदि खारलांनांगौ नोङो दे मोजां एबार बरियानो दे जोंना एन्टारटेनमेन्ट ब्रादारा नुबा बा नंलायलायगोन नैबे लाबोला लांबायलै बहाबा ओरै थांना फैफिन एफा गोजान ओरै गिदिंना हाबनांसिगोन इयो आगाव एफा गोजौ वालखौ लाहोबाय नै ओरै बेहो बारहरनो नागिरदोंमोन आसला हमहरनो नागिरदोंमोन लावला माबालाबायनाय ना दोलाला जोबलाबायनाय ना बिदाव दिगदार जागोन जाङिया सिबावगोन जाहैदों जिबौआ बिदावाबो सोलोंनांगौ ना खस्थ'लै बिराद खस्थ' ना ओरै गाहायथिं थां माबा दंना एम जाहैला नैबावहाय दे हो लागाव सान मोदानबाय नैबाव होबाय जोङो दा नैबे वालनिफ्राय नैबे टेनजिं ब्र' जोंहा बेगजाम होनादों आरो ना डाबल बरिया बरिया जाबाय गायदा बिथा ट्रिप गैयालै बारा खेला खालामजाया ना ट्रिप गैथायानो जुथायानो जाबायना खेला खालामजायो ट्रिप गैयि बिथाजों सोर फालाबा नायनानै लादो नै बारनो मानोसो जालाबायबाय आन्दायलाबायबायसो आन्दायबायसो नै बारनोनो बिसोर सानैजों बरिया बारबायलै ग्रोबनो बारनायानो जायाखै एबारसो बारसिनगोन एबार बारफिनदो र' ओमफ्राय बेनिफ्राय लाखांबाय आरो माखासे ओमफ्राय जों दा नैबेवहाय फ्लिप खालामसिगोन आरो दा टेनजिं ब्र'निखौ नायदो फ्लिपा माबायदि जायो बिथांना आंनाथ' बारा फ्लिपा मोजां जायालाय ओमफ्राय दा जोंना जेटलिनि मिनिग्रा बारगोननो मा बारगोन नों जेनेबा साइडआ ओमफ्राय माबाया स्प्रिं जाम ना मा होनोमोनलाय गिदिंलाबायनायाब्रा ओमफ्राय टेनजिंआ मा बारगोन आं बारगोन नोंनाथ' बिराद मोजां जायो स्टार्सफ्रा ओमफ्राय बिराद मोजां बारनांगौ नोङो आंनाथ' बारा मोजां जाया आंना नैबावनो बिल्डिंआवनो बारनानै मिन्थिखाबाय नोंनिखौ बांसिन नायसै टायाराव लासिगोन जोङो टायार नैबावहाय टायारावसो बारनो नागिरदों दा 29 तारिखनिफ्राय बल खेला जागोन दे गाइसमोन नैबावहाय अपेनिं जाय नोंथांमोनहा नायनो गोसो फै अपेनिंआवहाय
खय हाजारनि जुथाया बाबु जों गोदो क'क्राझाराव बुस्थु लाबा औ जोबबायबो सासे अंकुर गालिनोमोन आं गोदोहाय सानसुमाजों तेनजिंजों माबानोसै क्लिप होनोसै र' ओरै थाबै रानियाव थाबै खाथियाव आइ नोङो आंखौसो होथेबाय तेनजिंनि ब्र'आहाय होसिगोन आरो ना औ तेनजिं ब्र'आ बे थाथ'बाय दाख्लै हा दा लोगोफोर नै सानसुमाया नैबेनिफ्राय बारसिगोन खेबनोसै मा होनदों मोफौ जाम ए बिखासिमखौ बारनोसै बेयो नै ओरैसिम बरियानो जाला लोगोफोर दायो नै सानैजों स्रं बारसिगोनलाय बिसोर जागोन अख्रां मोनलायलायनाय फिसौ हो जायोमोनलै आयदाय र' खेबग्रो आं दे जाबाय दे मैला नांला ए थेसलै दाना बिखुङा मैला नांखागोन दुगैखागोन दे दा आथिङाखै सु दे खेबबाय आं एसे गोजानद्रायबाय दे लागावना हो बिदिल' खेनसे माथायाव जोंना देखायलि नांसैमोन जायोना मा खादो ओमफ्राय खादोसो ओइ जेटलि नों गलाव खादोसलै माबा हा खादो आमार होजायाखै होबाव तेनजिं ब्रादारा बारनो नागिरदों नै हो दे आं फावसिगोन खारगोन बरिया बाबाय बियो हेन्डस्प्रिंखौ जेबो नङा जाफियासैलै